खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 जानुवारि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा मोजां खौरां मोननो हागोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। बृष राशि। नखराव रांखावरिनि आंखाल नुजाथिनो हागौ, बायदि जेंना सोमजिगोन। मिथुन राशि। गोसोआव बुजिनो हानाय गोहोआ बांगोन, सुबुंफोरनि सायाव अनखांनाय फैगोन। कर्क राशि। देहायाव माबाफोर बेराम आजार सोमजिनो हागौ, गाज्रि सान। सिंह राशि। रांखावरि आरजिनो मोजां खाबु मोनगोन, गोसो होना खामानि मावनांगोन। कन्या राशि। नखराव जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन, सान्थियै थानो हागोन। तुला राशि। माबाफोर फालांगि हाबा मावनायाव जेंना सोमजिनो हागौ, गाज्रि सान। वृश्चिक राशि। सोरजोंबा अपमान खालामजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। धनु राशि। बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा जागोन, खुसिनि सान जागोन। मकर राशि। नाजाथाबनायनि गोथार फिथाइखौ मोननो हागोन, थांखिसिम सहैगोन। कुम्भ राशि। गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ, गोजोनै थानो हानाय नङा। मीन राशि। गिदिर जाब्रबथायनिफ्राय रैखा मोननो हागौ, सांग्राङै लामा हान्थिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।